saradin no dofane kam khai tongnai chini piju song ni tuijul mungbai rano song tuijul mungbai chini bukhokjok urna song tuijul mungbai जों बिसि वाइस तो बाजार सब खाइका हाइपानो वाट तो हाबैनाय चिनि बुखुक चं बुसुक दफाना हामजनाय टंख साबो चिनि बिसिंगो टंख जों तिनि नरक बरक बाय बुबा गरान कगनो पिरलायना बागै जाति जों बाहायकै बानसि जांनाय अ कगनो सानानि हिनैनाय जों तिनिनि वाट वाइस मिटिं नारगु बेलेके हामबाय आगि चेरेफ्रु रगो यांगो थंबाय मारक खैजां बथाय खाकचाप चामारक तरक मुइतो मानाय फैयो कारण बाइकता संग्रह फाइका हांकाय yang rok जों बेरायो खैसां रक रुतुगै चालायो किन्तु बा जरा चेरायबा जों नर नासं सिनिया हायपानो ताबुक तो तोरै मालाय मानि बाक्सा बासिनिया आंना चिनि अ तयंखा कामिओ गारि फायाको नखुक बुहायासै बिल्डिं बासायाको हायपानो अ तयंखा कामिनि बररक बेलाय माया गोनां बेलाय बरक काहाम जतनो दफाना हामजोंना रोंगो जतनो बुबाग्रानो हामजागो एंगा हांकाय जों म ताबुक तिप्रा मथा खाइमानि कासे एग्जाम्पल लेवानो जों तिप्रा सारक उथुन बर मनुष्यरक जों जे नक तांमानि ताबुक जों जे नक तांमानि खाय एडिसि एरियावो बाउंडारि खाजागदो उ बिल्डिं और तंतै नुहुरो कराक काहामा बिल्डिं आरो बिसिंगो ताबुक साइड वाल रेजा हंका हांकाय कमप्लीट हंका हांकाय हेबो बुनसाय नायथंनाय किन्तु बा अबन साइड टीम नको हंकाय ताइसा सित्राव बेरा नक हंकाय ताइसा सित्राव एयम हाय जों ताबुक सित्रा अवस्थाव तंगै तं बुबागरा जोंनो नायो जे एडिसि एरियाव सिक्स सिदुलो जेचिनि ग्राउन्ड तंमानि अ जागाव बुकुं कलक रक जागा फाइफैमाया बुकुं कलक रक नक तांफैमाया किन्तु बा ताबुक एडिसि एरिया न तरक सबायनाय जेनेरेल खाइतं जेमन चिनो जागनि जे खाइसे मंगलागि दयरामपारा एडिसि तंमानि जेनेरेल अंगै थांका निनि हा तंमानि आनि हांगै थांका आमहा जेनेरेल तिरप्रानि बिसिंपनो एडिसिनि सिक्स शिड्यूल आलादा जेनेरेलनि आलादा हांका ताबुक जे समयो एडिसि चिनि तंमानि ताबुक हांका जेनेरेल हांका हा खोदा खुसुरुका कद कमि बादा बारि चिनि एडिसि चे जेनेरेल अंगै थाका दयरामपारा एडिसि बादा बारि ना कद कमिउ ना ए हिंगा हांकाय जों चिनि हा बम हाइके सेकजागै तंखा अबनो हिनो जों हा सेकजाग मानि जेमन जों ताबुक हा चिनि सेकजाग yang नातैनो चिनि नक तंग तमा जागा बाउंडारि क्राक खैरिवैनाय चिनि बर रनो बानचिरिवै तन्ना नायो चिन बुबाग्रा जोंनो नक हामबो तनिवैनाय जोंनो नबर वातै फायाखाय नबर वातै फाइबो फेरां ककबो कुनुं याहांकाय दाला नगो जेता सेफ्टिखाय तंमा हाय आमा हाइके चिनि महाराज जोंनो तन्ना नायो जेमन थालि फांसा नबर कतर फाइका हांकाय बो बाय थांगो नंको थालि फांसावो बसं कतर खाय थुपचाखाय तंखा हांकाय नबर कतर फाइपानो खिक्लायमाया जों बानचिवै तं आमन बागै जों थानसाखाय मा तंनाय ताखौ जों हायसि चिनिओ गोबां मा चिनो तयंखा कामेरावो नायदि रबर कायलायो सेगुन कायलायो आन्द्रसा बागान खायलायो हायपानो कागज पत्र तंबाय कागज पत्र तंबाय केबोनि मुंगै अ नक थायरक चिन नायथक तंनि नगरक ततं नायथक निनि मुंगै कागज पत्र दतं गैरैना निनि जे हापुं तंमो निनि मुंगै ततं गैरै सुदु आनि दायनि बाकलांखा बाबा आना बागै रेखा मुंसिमिसि यांत चिनि हापुं किन्तु बा निनि अ हानिनो जे समयो हठाৎ के लामा थांगोनो अ जागावो सरकारो नोंपा पाइनो विधानसभाव सैजाक जे जागा मालिक बिनि कागज पत्र तंगो किन्तु बा निनि कागज पत्र करै म आनि हिनि ताम प्रमाण तं सारि म हा आनि हिनि ताम प्रमाण पत्र तं आमनि बगैनो बुबाग्रा चिनि तिप्रा सरक जे सामुं तांगै चाय तंनाय रनो मिखन ताम चानाय रनो थालि काय चानाय रनो रबर खाय चानाय रनो अ जागानि मालिक नरनि जतनि मुंगै चिनि मुंगै खाय कलांनो नाय ताखक जों हासि जों मा बुजिनाय हासि जों गोबां मा जे बलं आनि 10 कानि 5 कानि 11 कानि हिनो जों मा बुजिनाय चिनि मुंगै कागज पत्र खाय कलांनो नायो किन्तु बा किसु चिनि तिप्रा सारकनो चिनि जे बीजेपी खाय तंनाय रक बरकनो लुब्रि रिवैनाय तंगो चिनो जागाबो महाराजनो का हामजापुन दफानोबो हामजापुन किन्तु बा साय तंगो आंला 25,000 नानान बागै मा थांग्रा नय
রাজানো হামজাকো ফাইব্রকা বড়নাই হিংগাঙ্গাই ফাইকে তাই থাস থাংলিয়া কিন্তু বা 25,000 রাং রেনানি হিनै বরক যে কাগজপত্র তলাঙ্গৈ মানি রেখা যে বরক নর नों आनो 10,000 इखांखाय नों रां दायरिनाय नि नर रां हाबका आनो 20,000 मारिनाय अथच जे मानथायनि बरक नि हिंखांखाय 5,000 सि मानैनाय हयतोबा 10,000 मानैनाय जे न थिका कागज पत्र तलांनाय नि एकाउन्ट रां हाबका अंखायनो बन तलांगाय मारिनाय इंगे ताम लाब सादि जों तिप्रा सारो मा बुजिनाय हासि बयलु ब्रिमानो चिनो जगा मानिक देब्रमा बिसिवो शंकरसं बीजेपी खाय दंगो सामलसं बीजेपी खाय दंगो किन्तु कतर सावो सामलसं सायाबो बीजेपी नि बरक सावो चिन लगी फाग्यांगाय चाकरि रिनाय निनबो साबोथ नबो सानाय आनबो सानाय ननबो सानाय किन्तु बा चाकरि दा माखा शंकरसं सामलसं चाकरि दा माखा बीए पास 12 पास एमए पास गोबां मा दंगो चाकरि रिमायाब्ले किन्तु अथच चाकरि रिनाय हिनैनाय गोबां मा बरनो लब्रि रेतनु आमोन बागै हाजाने ताखकताय बुखकजों बीजेपी खाने रनो बां सानान मोसंगो नरक जदि चिन बोबागरा तंसासाक जों जदि बोबागरानो लगेरिया हांकाय जों बाहायनो दिन सालजा कमरै थानाय चिनि सागनि मकलसे चिनि सागनि याकुं याकसे दिन सालजा जों मकल नुग यांगै थांगो खुनजु खाना yang थांगो याकुं चलिमा यांगै थांगो बर मनुष्यबा जरा तंसासाक जोंनो रमना नांगो जेमन जों ताबुक नबरवातै फायनानि हिंगा हांकाय जों नक बेरा कपलानो थामगै नारगो बेरा किसिंनो थामगै नारगो मखतों बारिनो मसो कायखांगै जों बेरा रिउ जरा तंसानि जों बाहायनो जरा तंसानि बोबागरा तंसासाक जों तिप्रासा एक मांगनाय तामखै एक मांगनाय हिंगा हांकाय जों बुइनो नाहारै तंगैया बुइनो नाहारै तंगैया बोलते जे जारा चाकरि खायने रक डिफेन्स खायने इंथुन मास्टार खायने इंथुन सरकार कर्मचारी रक जेसेपनो बर हिंगा हांकाय पार्टी वन नंखरै फेलाक्तै माया द पार्टीनि बागै सामुं तांमाया बिसिंतै तंफानो जों नों आं जोंनो माइ बर जानाय बरक थालिक तानै जानाय बरक सामुं तां जानाय बरक जों बोबागरानो लगे मारिनाय ताखकजों आनि ककदा बुजि मानबाय जों बोबागरानो लगे मारिनाय जों बोबागरानो लगेरि हांकाय दिन सालसा खासिया मंगल जरतै जेनेरेल अंगै तंखा तिनि मानिक बाजारबो जेनेरेल अंग थानाय साउथ गोकुल नगरबो जेनेरेल थानाय अ तैयंखाबो जेनेरेल अंगै थांनाय जेनेरेल बोलते तामो बुकुं कलर रंनि अंगै थानाय चिनि जे अ तेलामुराव आगे कलय रंनि बाय जमते रंनि जागा निनि उ जे सिनेमा हल थानानो हयतो सुरु खायनाय निनि जे उ ताबुक टाउन हल तांमानि जतनो चिनि जमते रंनि किन्तु बा तेरक खाय सेकजगैनाय बुनि बसनि बरक बाय कागज पत्र तंफनो बरक थांमानै लिया नक थांमानै लिया बाक्साबा चिनि शर्मा केम्बो थांगा बाक्साबा तिरिसा बारिबो थांगा गोबां मा आमा हायकान्याव खुन्दुमरा रगो फायनाय जागा सेकजगै तंबाय था आमोन बागै जों ताबुक सेफ्टी तंगो हासि जों ताबुक सेफ्टी तंगो अ सेफ्टी न बाइक जों राखाय चिनि नगनि जे बाउन्डारि दुमबैनाय बुइ फाइफानो नबार कतर फाइफानो वातै फाइफानो फेरं कफानो जों सेफ्टी कै तंमाना जात आम हाइके चिन बोबागरा जों तंना नायो आबोनि बागै केबो रां पासबायता पाइजाकदि केबो सुवाक आदिया साबायता पाइजाकदि केबो बखोदों देनाय रां रेनाय हिने पाइजाक हांकांकले चिनि हात चिनि याफातलनि हा कमाय थानाय चिनि फ्यूचर कमाय थानाय आसे कक सावैनो आनि खाजान ताखकताय बुखकजों जों जतनो रेडी मा तंनाय हजा मा तंनाय बोबागरान बिसिंतिनो जों फियाव जानाय बोबागरान बिसिंतिनो चिनि डाइरेक्ट फंडिंग थुन लैंड राइटिंग थुन चिनि इकोनॉमिक्स थुन गोबांमा जिनिस जों फाइ दंगो बोबागरान बिसिंतिनो जों मानायाबो आसे कक सान्यान तिन कक सावन अरन नारखा जतनो न सबन चिबाय।